खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा पन्चायत बिसायख'थिखौ नोजोर होनानै गंफ्रोमबो जिल्लायाव दावबायनानै सावरायदों। नंगौ फैगौ 2 मे आरो 7 मे खालाराव जानो गोनां पन्चायतनि बिसायख'थियाव बिजेपि हान्जाजों लोगोआव थानाय जथाय हान्जानि बिजाथिनो भट होनानै देरहाहोनो खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिआर बायजोनि गंफ्रोमबो जिल्लायाव दावबायनायजों लोगोसे जिल्लानि दैदेनगिरि दखरानि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय हाबाफारि लानाया सोलिगासिनो दं। बे सावरायनाय हाबाफारिया 23 एप्रिलनिफ्राय थामहिनबा मैयानिफ्राय जागायनानै दिनै नैथि सान आरो दिनै नैथि सानाव लखिमपुर जिल्ला बगिनिदि बर' साहित्य सभानि नबलाङाव गासै बर' माहारियारि आफादफोरजों सावरायलायदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारीजों लोगोसे मिरु खौसेथि बर' आफादनि गोबां सोद्रोमाफोरबो बाहागो लादों। आरो बे हाबाफारियावनो बगिनदि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि कामेश्वर बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद, बगिनदि बर' थुनलाइ आफादनि गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लादों। मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद बे आफादनिफ्राय जों दिनै लखिमपुर जिल्लानि नैबे बगिनदियाव मोनसे टीम जों फैदों। गाहायै 2025 मायथाइनि जानुवारिनि 2 आरो 7 बे सान मोननै फेजआव पन्चायतनि जि बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिनि सोमोन्दै जोङो गुबुन गुबुन जिल्लायाव मिरु आफादा सावरायबाय थादों। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे सिद्धान्त लादों जे एबारनि पन्चायत इलेक्सनाव बिजेपि आरो बिनि लोब्बा थानाय जि दल बे दलनि बिजाथिफोरखौ पन्चायतनि इलेक्सनाव देरहाहोनाय दा बिनि मागै दखरा आरो जिल्लानि दैदेनगिरिफोरजों जोङो सावरायनायनि गेजेरजों मारैहाय बै ओनसोलफोराव बिजाथि महरै थिसननाय बिजेपि आरो एलाइन जि ग्रुप बिनि बिजाथिफोरखौ देरहाबोनो हायो बिनि सायाव जोङो सावरायदों। सावरायनानै जोङो नैबे ओनसोलनि दखरा आफाद आरो जेसेबां बर'नि लोब्बा आफादफोर दङ बे लोब्बा आफादनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों सावरायदों। जिहेथु जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद आरो एज ए हल बर'हानो माखासे जि इसुसफोर दङ बे इसुसफोरखौ मावफुंनायनि सार्थआव आरो बर'नि जौगाथायनि सार्थआव बिजेपि दोलोआ जिहेतु खामानि मावबाय थादों बिनि थाखाय बिजेपि दोलोजों सोरखाराव थाफानानै जोङो जोंनि मोननांगौ जि सुजुग सुबिदाफोर बेखौ जोङो आदाय खालामथारनांगोन। बेनिखाय गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों एबारनि पन्चायत इलेक्सनाव बिजेपि एलाइड जि दल बेनो भट होनो थाखाय खावलायदों। जोङो गाहायै जि बिटिआरनि बायजोनि जेसेबां जिल्लाफोर दङ जेराव जेराव पन्चायत बेबस्थाफ्रा दङ बे गासैबो जिल्लायाव जोङो फोसावदिंनाय जोंनि जि हाबाफारि बेखौ जोङो मावबाय थादों। मैया जोङो गगामुगाव दङमोन, गगामुगाव जों सावरायबाय, दिनै बेयाव फैदों। बिनि उनाव जोङो बिस्वनाथ सनितपुर जानानै गासैबो जि जिल्लाफ्रावनाखि पन्चायती राजा दङ बे जिल्लाफ्राव जोङो थांजोबगोन आरो गुबुन गुबुन जिल्ला आरो दखरा आफादा इतिमध्य जोंना बे हाबाफारिखौ मावगासिनो दं। मोनसे गोजोनथाव खौरां कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल्टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।